24 रामचंद्रगढ़ कन्स्टिट्युएन्सीनि बिसंगाव खबजाक रतनपुर सन्तोष गामिनि बुखुक पद्मा रानी देबरमा शाखामिया अंगै शाखामनगो गलायजाक बिनि अगो साचेला गरै बसाबोरै मामाक नुखुंगो आजिनाय गरैनि बागै लुकुरकनि थानि चुबाचु सानजाका केबो खायरगै तंखे रिजाक एकाउन्ट लम्बर खक्सा खकनि रुवै चुबा लायजादि बरकनि रिजाक एकाउन्ट लम्बर अंखा 810901166426 IFC कोड अंखा VUNB 0RRVTGB जतो लुकुरक न किसामिसा खलायै चुबा लायखे बिनि शाखामै किफिले मानाय नुखुंगो हायोनो ताकुते बुखौ संग्र नर आने लामानो मोथाङै नारना हिकाय नर आना बिजा खारत जाबादि आं एकदम कुनु फानो खानाने लामा करे आने लगे सम मकरिया सा नुग्या मकरिया सा बाजानो आज गरि खलाय जाय तंमानि आने मुंसा करे आं मुखतन थाकतन फरै जाय तंजामान डाका हस्पिटाल खलाय जा रां खक्सा करे आना डॉक्टर ले फारिरे उदिखा जुरुवा थांगिना रां खक्सा करे आं ताम खायनाय ताकुते बुखौ संग्र नर आना सुबा खायसे आं सुबा जाथिनाने लामा मोथाथिनाने अ लांमाना मुंसा खलायनाने मालिया आं असुखे कष्ट टेक खलाय जा बेनि बहक सामान आं दमसे लाय थांकामु ताकुते बुखौ संग्र खायबो तंनाय र नरानो सुबाया खां ते मुंसा मालिया आने लामा मोथांनाने आं मुंसा मालिया नरसानो खारखिनाय नरानो खारखि आने लगे समकरिया सानुग्या नाहारे नायदि आइ मनुजा आं मुक्तन थाय खलाय जाय तमा नां हस्पिटाल खलाय जा आला मुंसा सिलिया नक्सि सिसिनाय नक्साने लामानो मोथाङा रुसिनाय नखाना सुबा सानजाव आनि बसाबो बोरै किरे आ बोरै मानसि फारखा अगो साजला किरे आना कायसापानो नाय माने किरे बोरै रमा थांबसो गे जासि नरानो खायरौदि वा हायंगो तंनाय र ताकुते बुखौ संग्र नरानो खायरौदि आमन थान नम ना आं कयजाव खाबाय खुबाय खलायो नरानो सुबा जादि आं माय खलाय दिबि खमनाय नाम किताब ने आने गुमु हकाय पदरानि देबरमा बारी हकाय नतन सनबारी इको कुना न माने पदबिल बकनी पदबिल बलक आने कहता बलक हकाय फोन नंबर नो फोन नंबर